Good morning लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेलाव गासैखौबो बरायबाय आसा खालामो नोंथांमोना आंनि ब्लगखौ जोबजासिम नायगोन होननानै थ'दो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै नै आङो बाबुनो बिदि जोगोनारखौ बिदि फ्राय खालामना होबाय ओमफ्राय आङो अटस संबाय बाबुनो ओमफ्राय माने बिदिबा इयो मोजां मोनो आरोना ओंख्रिफोरखौ बारा जानो नाया फ्राय खालामबासो जायो बियो ओमफ्राय आङो अटस संबाय बिनो ओमफ्राय नै दुस्थ'आ जोंना ओमफ्राय आंना जोगोनारखौबो संहोलांबाय ओमफ्राय दावदै रुबाय ओंखामबो जानबाय ओमफ्राय नैयाव थास' बिबारजों मैथा गोखै संखांनानै जानानै आं दा बाबुखौ अंगनबादि स्कुलाव लांनो नागिरदों आरोना तारातारि जाबाय बेला जाबाय माने आंना सानफ्रामबो लेट जायो स्कुलाव लांनायाव बिदिनो फुङाव जायाबा आरो उखैयोबो ना संना जायाबा बिजावजालियाबो सङो सानैजों लोगो लांना सङो ओमफ्राय बि मालाबा सम मोना नालाय अफिसनि खामानि थायो बिना बिजावजालिनिया हारसिंनो मावनो गोनां जायो आरोना आं गेजेर गेजेर ए बि होननो थांगोन स्कुल मोनबाय स्कुल ना बाबु चिकेन हाला बाबु स्कुलनिफ्राय फैनानैनो बाबुआ ओंखाम जाया नालाय दिनै फिथा सावना होबाय नायनि बेबि हेलौ नै दा बाबुखौ अंगनबादिनिफ्राय लाबोनानै जोङो दा माबायाव थांनायदो पस्ट अफिसाव बाबु ओइ हा मायाव थांनो ला थाख्ला जाबाय बाबा ला थाख्ला नै मोनफैबाय जोङो ओमफ्राय नेयै नेबाय जि गोबाव ओमफ्राय खामानियानो जायासै आरोना ओमफ्राय जोङो सकआव हाबनानै बिदिनो माबा माबि जाबाय ओमफ्राय आगैया माबा साथा बायबाय बिदिनो बाबुनिबो बायबाय सिलर घरि बायनानै न' फारसे फैबाय जोङो ओमफ्राय जि अखा हादो भिडिअखौ लाजोबासै आङो माने अखा हादो नालाय ओमफ्राय नै जों बेलासे दसे उन्दुनानै बाबुखौ बेरायनो लाबोबाय ओमफ्राय आङो डाइरेक्टनो हरावसो भिडिअ लाहैखाबाय आरोना नै जाहा बिबनाङा बेदर गोदाबाय थादोंमोन आरोना फारौ बेदर गुड मर्निं लोगोफोर नै नेक्स्ट डे आङो आरो थांफिननो ओंखारलायबाय मैया भिडिअ लाजोबनाय जायासै हराव बाबुआ खायसो खालामो नालाय ओमफ्राय आङो नै मोनफैनानै जि गोबाव नेबाय खुलिबाबो मानसिफोर फैबाबो माने जोंनि खामानिखौ मावथ'वाखैमोन आरोना गावसोरनि खामानिखौल' मावबाय थादोंमोन ओमफ्राय आङो माबा 11थासोआवसो जादों आरोना नै न'आव ओंखाम जाबोआखै नालाय ओमफ्राय उखैसोनायखाय आङो पर'था जाहैबाय पर'था जाखांनानै आङो दखानाव हाबबाय खाथियावनो माने ब्लाउस बायनो होननानै हाबदोंमोन आङो ओमफ्राय नै मालाय फुजा होगासिनोमोन आं फैबा दखानिया बाबुआ माम जादोंसोना माम जादों जोगोनार ओंख्रि आलुजों नाबा जोगोनार ओंख्रि आलुजों जागासिनो बाबुआ सकनिफ्राय फैनानै भाजा एवफैबाय दहाय भाजा एवाखैमोन नालाय नै बाबु नायनो
दहाय भाजा एवाखैमोन ना ओमफ्राय फैनानै भाजा एवबाय दसे उन्दुबाय बाबुखौ फुथुबाय नै बाबुआ ओमफ्राय दा ओंखाम जागासिनो बेखौ हारसिंनो जाहोनाय फोरोंदों आरोना नाबा नै बाबुखौ मा जानायदो बाबु मा जादो बाबु फिथा जादो नै मोनानि बाबुनो फिथा सावना होदोंमोन बियो माबा जाया नालाय माने ओंखाम बारा जाया नालाय ओंखायनो फिथा बाला जाया बाबुआ बाला जाया जाबाय दे फिथाया जा फिथाया लोगो आइ फरायनायानो आथिङाव सोलिना लाजोब्बाय नैबो हियावबो मा लिरजोबखोयो नायनि बेबि बाबुखौ फरायहोखांनानै आङो नै ओंखाम संनायाव फैलायबाय ना फ्राय एवबाय ओमफ्राय बिथिंजाय मा होनो बयलारनि गांखं आरो बिखा आमाय थुखुल बिदिनो एवबाय आरोना आं बिदि जानो गोथाव मोनो माने फ्राय बायदि एवनांगौ रुना लानानै फ्राय खालामनांगौ आरोना ड्राय फ्राय ओंखामखौबो जानखाबाय बेनोसै जानाय लोंनाय मावनाय दांनाय ओमफ्राय नोंथांमोना आंनि बे ब्लगाव जानाय लोंनाय संनायखौनो नुबाय थागोन आरोना सापर्ट खालामबानो जाबाय नोंथांमोना आंखौ बिदिखौनो नुना नायनानै ओमफ्राय बाबाया बाथोन देनो होदोंमोन ना बाथोन ओमफ्राय देबाय एसे ओमफ्राय आं ओंखाम जानोसै दा दाउ गांखं होमबा जाबाय थाथ'सै दे लोगोफोर नै जाखांबाय आं लोगोफोर बाय बाय लोगोफोर नै जाखांबाय आं टेस्टि जादोंमोन ब्लगखौ आङो बेयावनो फोजोबनोसै नोंथांमोना मोजां मोनदोंबा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम लाइक खालाम आरो शेयार खालामदो अननानै गोदान इउटुबार हिसाबै नोंथांमोना आंखौ सापर्ट खालामदो अननानै नोंथांमोना सापर्ट खालामबासो आं गोजौआव दावखोलांनो हागोन अननानै आंखौ सापर्ट खालामदो बाय बाय लोगोफोर बाय बाय